বাকীৰ সকলোৰে এটা উল্লেখনীয় এজন নেতা লেহৰাম বড়ো স্বৰ্গবাসী হ'ল। তেখেতে শিক্ষা দীক্ষা সাংস্কৃতিক সকলো দিশতে এক অগ্ৰণীয় ভূমিকা গ্ৰহণ কৰি আহিছিলে কেইবা বছৰ ধৰি, আৰু তামোলপুৰ অঞ্চলত সমন্বয় কৰাত তেখেতৰ এটা ডাঙৰ ভূমিকা আছে। তো আজি তেখেতে ৰাতিপুৱাৰ সময়ত স্বৰ্গবাসী হ'ল। আজিৰ পৰা 3 দিন আগত তেখেতক GMCHত ভৰ্তি কৰা হৈছিলে, আৰু সেই সময়ত ক'ভিড পজিটিভ আছে যদিও তেখেতৰ ক'ভিডত যিখিনি তেখেতে কষ্ট পাইছে, ইয়াতকৈ বেছিকৈ তেখেতৰ অইন ৰোগ আছিলে বুলি ডক্টৰসকলে আমাক জনাইছিলে। তথাপিতো তেখেতৰ স্বাস্থ্য ঠিকে আছিলে, কিন্তু হঠাৎ নিশাৰ ভাগত তেখেতৰ হাই প্ৰেছাৰটো বাঢ়ি পেলাই ষ্ট্ৰক হৈ গ'ল। ইয়াৰ পিছত 2 দিন ধৰি আমাৰ ডক্টৰসকলে যথেষ্ট কষ্ট কৰিলে, চেষ্টা কৰিলে, কিন্তু পিছত তেখেতক বচাব নোৱাৰিলে। তেখেতৰ স্বৰ্গীয় যি আত্মা, ইয়াৰ সদগতিৰ কাৰণে প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ। তেখেতৰ যি অৱদান, সেইটো তামোলপুৰত সদায় চিৰস্মৰণীয় হৈ থাকিব, আৰু তেখেতৰ অৱদানটো আমি সদায় মনত ৰাখিম। মই তামোলপুৰবাসী ৰাইজৰ হৈ শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাইছোঁ, আৰু ইয়াৰ লগতে BTC চৰকাৰৰ হৈও মই শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাইছোঁ। আৰু তেখেতৰ লগতে যিসকল আজি COVID-19ৰ কাৰণে অকাল মৃত্যু হ'ব লগা হ'ল, অসমতে হওক বা ভাৰততে হওক বা বিশ্বতে হওক, যিখিনিয়ে COVID-19ৰ কাৰণে অকাল মৃত্যু হ'ব লগা হ'ল, তেখেতসকলৰ স্বৰ্গীয় আত্মাৰ কাৰণে মই প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ। আৰু মই ৰাইজক আহ্বান কৰিছোঁ কি এতিয়া আমি সকলো সজাগ হ'ব লাগিব। সজাগতাই আমাৰ একমাত্ৰ আমাক বাচাই ৰখাৰ এটা পথ বুলি ক'ব লাগিব। তো সেইকাৰণে আমি চবে অলপ যিখিনি আজি ডক্টৰসকলে কৈছে কি আমাৰ ফিজিকেল ডিষ্টেঞ্চ মেইনটেইন কৰিব লাগে, আমি অলপ চলপ বেমাৰ হ'লে তাৎক্ষণিকভাৱে হেল্থ ডিপাৰ্টমেণ্টৰ ওচৰত যাব লাগে বা ডক্টৰৰ ওচৰত যাব লাগে। এইবিলাক আমি চবে যাতে সজাগ হৈ থাকে, মই সেইটো আহ্বান কৰিছোঁ। আৰু পুনৰ মই আমাৰ লেহৰাম বড়ো ডাঙৰীয়াৰ স্বৰ্গীয় আত্মাৰ প্ৰতি শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাইছোঁ। ধন্যবাদ। जोबोद दुखु गोनां बे मोनसे सम, कर'ना महामारी, बे महामारिनि साग्लोबसारनायाव जोंनि बयजोंबो मोजां मोनजाग्रा सासे माने समाज सिबियारि आरो लोगोसे गोदानै तामुलपुर विधानसभा समष्टिनिफ्राय देरहासार जानाय मानाव गेदेर लेहुराम बर'आ जोंनि गेजेरनिफ्राय दिनै गैलिया। बे बाथ्राखौ खोनानानै जोबोद गोसोआव दुखु मोनदों, आरो बिथाङा सासे राफोद दैदेनगिरिमोन, राफोद सासे समाज सिबियारिमोन। बिथांनि बे कभिडनि साग्लोबसारनायजों जिउ नागारनाया बा जों बिथांखौ खोमाना लानो गोनां जानाया जोंनि थाखाय बेसेबांबा गिदिर खहा। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे समाव बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव जोङो गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। बर' हारिनिफ्राय दासिम लेहुराम बर' बिथां आरो माजेन्द्र नार्जारि बिथां सानै MLA नैबे सप्ता खनसेयावनो जों खोमाना लानो गोनां जाबाय। दा बेखायनो लेहुराम बर' बिथांनि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै जाहाथे जायगा मोनथों, बेखौ अराय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय इसोरनियाव आर'ज गाबदों। बर' फिसाफ्रा साफ्रोमबो जोङो रैखाथि गोनाङै थांना थानो थाखाय जोङो सांग्रां जानांगोन। जोङो गावबा गावनि जिउनि रैखाथिनि थाखाय जोङो बेबस्था लानांगोन। आरो बेखायनो साखोन सिखोन थानाय, ससियेल डिस्टेन्सिंखौ मानिनाय, सरकारनि SOPखौ मानिनाय, आरो भेक्सिनखौ लानायनिफ्राय लोगोसेयैनो आखाइ सुनाय, सेनिटाइज खालामनाय, बे हाबाफारिफोरखौ बयबो मावनांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि दख'रा जिल्लाफ्रा गामि गामि माइकिं एनाउन्स खालामदों
जाहाथे रायजो राजाफ्रा बयबो सांग्राङै थायो, सांग्रां जायो। दा दिनैनि बे दुखुनि समाव आं गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै आरो गोसो गोरबोनिफ्राय दुखुजों गोबां खोथा दिनै बुंनो गोनां दं होननानै आं सानाखै। बिथांनि जिउ गोमानायजों बर' हारिया सासे गारजेन गैया बायदि जाबाय आरो बियो जोंनि थाखाय बेसेबांबा गिदिर खहा। बेखिनिखौनो आं फोरमायबाय। गोजोन्थों। बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। बे अबथिरा समाव बिथाङा कभिडआव गोलैनानै दिनै बिदि अबस्थायाव फैबाय आरो बेजों लोगोसे जोंहा दाख्लैसो माजेन्द्र नार्जारी मानगोनां माने जोंनि सेनियर MLA बिथाङाबो दाख्लै बिदिनो जिउ गोमानांगौ जाहैबाय। दा बेबायदि फारि फारि माने जोङो जोंनि समाजनि गिदिर दैदेनगिरि आरो आसामावनो MLA हिसाबै रायजोखौ जायफ्रा माने प्रतिनिधित्व खालामदों बेफोरबायदि मानसिखौ खोमानानै लानांनाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। आरो बिसेसकरि लेहराम बर' बिथाङा बे तामुलपुर ओनसोलाव समाजारि माने जिउ बिथाङा खुंबोदोंमोन। जुदिअ बिथाङा अफिसारमोन, मोनसे समाव बिथाङा फोरोंगिरिमोन, साबजेक्ट टिचार, अब्लाबो बिथाङा सासे मोजां फोरोंगिरि हिसाबै नाम दंमोन। बेनि उनाव बिथाङा जेब्लानिफ्राय BDO जायो अब्लाबो ओनसोलाव गाव बायहेरायाव साख्रि मावोब्लाबो समाजनि गासै बिथिं फाबा स्कुल गायसननाय मानाय, बेवहाय स्कुलफोरखौ मोजाङै सालायनाय, इभेन गावनो थांनानै माने क्लास खालामहैनाय बायदिसिना माने स्कुलफ्रावबो आरो बेफोराव नांगौ रोखोमनि जिखिनि सहाय नांगौ बेफ्राव बिथाङा जेब्लाबो समाजजों थाफाबोदोंमोन, रायजोजों थाफाबोदोंमोन। बेनि अनगाबो बेवहाय बायदिसिना मिथिं दावथिं समाजनि साहित्य सभायानो जा, फरायसा आफादनियानो जा, जियानो जा, बेफ्रावबो बिथाङा मैखोम बाहागो लानानै मैखोम बेबायदि मदद माने खालामबोयोमोन। गावनि जिउआव बिलायनाङामोन, बुंलायनाङामोन आरो बेफोरखौ लानानै मालाबाबो डेट गैयामोन आरो बेफोरखौ लानानै सोरजोंबा सिनायथि होनोबो बियो नाजायामोन। बिथांनि जिउआनो बेबायदिमोन। बिथाङा जि जायगायाव BDO जानानै थाहैदों बेफोर जायगायाव बयजोंबो मोजां मोनजादों आरो बेफोर जायगायाव बिथाङा थानानै खायफा मोजां स्टुडेन्टसफोर, गरिब न'खरनि मानसिफोर बेफोरखौबो टिउसन बायदि फोरोंहैनाय बिथांनाव बे हुदाया दङमोन। खननाय माने दामनाय देनाय बेफोरबायदि नाटक बायदिसिना बेफ्रावबो बिथाङा मैखोमै बाहागो लायोमोन गोदोनिफ्रायनो दाबो। ओंखायनो बिथां बायदि गासिबो बिथिङावनो मोनसे गुन थानाय बे सुबुंखौ दिनै खोमानानै लानायाव सासे MLA हिसाबैल' नङा आरो जों समाजावनो माने गोबां माने खहा जों दिनै जानांबाय आरो।